एसे गोबाव जाबाय फारसेथिं आयाबो गैया आलासि जाहैथ'दों बेनिखायनो दायथ'आ आंनावसो फैबाय ओंखाम संनाया बेनिखायनो नोंथांमोना गोसोखौ गुलाय गुजाय खालामालासिनो आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ नेनो नांगोन आनैया संगौमोन ना मालाय आं संनो नागिरनायखौ आंखौ संनोनो होआखै आं गोसो बायदि ओंखाम संगोन गोसो बायदि ओंख्रि संगोन आंनि ओंखाम ओंख्रि संनायाव नोंसोर डिस्टार्ब होफैनाङा आबै आदा एमाव आरो आनै इनाय गोसो बायदि ओंखाम ओंख्रि संगोन आं दसे नेथ'दो आया माला फैबावगोनलै आबै जानो आरो माला फैगोन बेबा आंनो आइखौ नांगौ हांगारि बांद्राय दुखु दाजा आया गाबोननो फैगोन मिथिबाय बहा खारनानै थाहैलायखोथाय गथ' गथाय गोनाङाव बे आदानि खोथाखौ साननानैनो बाजैया खारखुमाबाय खारनाय खारखुमानायनि खोथाखौ दाबुं आया गाबोननो फैगोन फैना मायो नायनोसै दावदै थांफाया मानो बे दाउखा राजाया माबायदि ओंखाम ओंख्रि संगोन ना होया मानो गावहानो खामानिखौनो मावनोनो होआबा आंखौ बे मावनो होआबानो नों मावालासिनो थागोन नामा मावहैथां अके बस ओइ दासो देलाय दाबो सम दं गिदिंनानै थांफिनि थौ आं हले बिराद गिनाय मोनबायहाय मालायनि न'आव आरो जेथिंबो सीसीटीवी केमेरा दंजोबथारो थु दाबो जेबो जायाखै थांफिननोसै बालावबो थांफिना आंहा बानलु दसथिनो खोथा होदों बेनिखायनो आं बेवहायनो थागोन नों बै खनायाव हाबैथां माबे खनायाव हाबैनांगौहाय बिबार सिङाव थाखुमाहैथांबा आं हारसिंनो न' सिङाव थांनि नंमारगौ औहाय आं हारसिंनो बारखोलांनोसै नों बैयाव थाखुमाहैथां आयौ मासे गिनाय गैथाराबाल बे मानसियालाय बोरै गाखोथारदों आयौ बाला जेसेबांनो गिगोन एसेबांनो थालांगोन डर के आगे जीत है जो जीता वो सिकंदर दासो देलाय मोजाङै आंखौ जेबो सानथारनाङा बाला आयौ हागौहाय बेबो आयौ बाला जि मोजां उन्दुनानै दङ माथो अन्थाव बाथाव जियानो जाया माने मा दं मा गैया नागिरहोसोमनोसै आं बाला बहाबाबोथ' माबा मोनसे मोनथारगोन नागिरहैनि आयौ बाला बे लकारावबा मा दं बेवहायनो माबा मोनसे थाथारगोन बे ओइ नारजि बुदां सिखाव खावनो फैनाया माबा मोनसे नागिरनो फैनाया मानो गसंबाय थाखोब्रा महाराजा आंजों जानाय नङालै जेब्ला हाफाङा बखिगोन न'खराव दावराव दावसि जागोन होनबासो मिथिगोन बे सिखाव खावनायाव मा खस्थ' मोनदों बेनिख्रुइ बांसिन खस्थ' मोनगोन मिथिबाय बेनिखायनो नागिर फोरसा बेनाव मा पेन ड्राइभ दं गैया गासिखौबो नागिर महाराजा बेफोरखौ खालामालासिनो सैथो बाथ्राखौ खोन्थाना लानायानो मोजां जागोन नामा मालाबा सैथो खोथाया बिराद गाज्रि जखम होयोलै नारजि भाइ नोङो हाफांनो सैथो बाथ्रा खोन्थाना लागोन हाफाङाखि नोंखौ गारगोन ना रुमबां एक्ट्रेसजों उन्दुदों होननानै नाथाय जोंथ' रुमबां एक्ट्रेसजों उन्दुआखै जों बेलेग बिसनायावसो उन्दुदों रुमाथ' मोनसेयाबाबो बेवहायनोथ' बहा फोथायनोब्रा आजिखालिनि संसारानो ओरैबायदि जाबाय फोथायनोनो नागिरला सेंग्रा सिख्ला मोनसे रुमाव आराम उन्दुना थाबाबो बेलेग उन्दुना थाबाबो मानसिफोरा फोथायनायानो नंखाया बेनिसो हाफाङाथ' डाउट खालामबाय थाखायो आरो आंजों दंफायो होनना मिथिनाखि नोंखौ फोथायगोन बेनिखायनो बांद्राय सानबाय थानांला दाउसो देलायनाव मा दं मा गैया बेखौ नागिरदो बास दाउसो देलाया खोन्थायाबानो जों बारग'योब्रा बेनिखायनो नों फारसेथिं नागिरदों आं फारसेथिं नागिरनोसै आं हानाय नङालै मा हानाय नङाब्रा नोंनि थाखाय मावाबा आंनि थाखाय मावब्रा आंहाबो न'खर संसार दंना आरो बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ आंहाबो बेनिखायनो अननानै आंनि थाखाय नागिरदोब्रा नारजि भाइ बांद्राय सानबाय थानांला हायोबाथ' सिस्टेमखौनो हेक खालामजोबनानै गालांदो नों आं बेफोरबायदि बांद्राय रोङालै रोङा आंबो बांद्राय टेकनिकेल लाइनाव गैयालै जियानो जा बिनि मोनफ्रोमबो डेस्कआवनो नागिरजोब मोनलाबायगोन बियो बबावबा आच्छा दे मिथिला मोजांसो जागोन ना गाज्रि जागोन जायखिजाया नागिरनोसै मा मोनो जोंलारि नोंनि देहाया बांसिनसो गाज्रि जागासिनो आंजों थौफादो आंनि रुमाव नों हस्टेलाव थानानै माब्रै नोंलाय गावखौ फोसाबनो जेबो नङा आं मेनेज खालामगोन एसेबां गोरलैयै बुंदों नों बेबायदि खालामजोबनो हाया थौ आंनि रुमाव थाहैदो नाथाय आं नोंखौ डिस्टार्ब खालामनो गोसो गैया बिदि होननानै सानबेसे थागोन नों गावनिल' खोथा मानो सानदों नोङो एन्टनिय'नि खोथा मानो सानाखै न'खरनि खोथा मानो सानाखै आरो बानलु बेदां बेथ' नोंखौ लानानैनो बिराद जिंगा सिगासिनो मा जिंगा सिदों नों सानो नामा बानलु बेदाङा नोंनि थाखाय सिन्था खालामा नों जेसेबांनो बानलु बेदांखौ नोंनिफ्राय गोजानाव दोनो एसेबांनो बानलु बेदाङा नोंनिसो खोथा सानो थौ आंनि रुमाव नोंलाय माला नोंनि खोथा सानगोन आंनि खोथाखौ बादो खमसे खमथ' आं नोंनिख्रुइ मोजाङै दङ देहाया
आं मानसिफोरखौ बांद्राय केयार लानो रोङाबाबो एसेखिनिखौथ' आं खालामना होनो हायो। सासे लोमजानाय मानसिखौ केयार खालामनांगौ होननानै नों दा सान आं बानलु बेदांमोननि थाखाय साननानै खालामदों होनना। नों आंनि लोगो हिसाबै लोगोखौ हेफाजाब होनाया साफ्रोमबो लोगोफोरनि दायथ'। बेनिखायनो थौदो आंजों लोगोसे। गोनां जायोबा हस्टेलाव रायलायगोन। सिखिरि, नों जोबोद मोजां मानसि। आं बयनिबो खोथा सानो। आं मिथिया आं बयनिबो खोथा सानो ना साना, नाथाय आं नोंखौ बेबायदि थासारियाव नायनो मोजां मोना। बेनिखायनो थौदो आंनि रुमाव। आं एन्टनिय'नाव सोंग्रोनि नामा? जागोन। हेल' एन्टनिय', सिखिरिया आंखौ साननैसो गावनि रुमाव थानो लिंदों। मा खालामनो? अके। मा होनखो? बेयो बुंदों गाबोन लोगो हमनानै रायलायगोन होनना। अके। नाथाय आं बेखौ लुगैयो नों आंजों साननैसो थाफा। उनाव मोजां जानाय मोनोब्ला नों हस्टेलाव फैफिन। अके। सिखिरि, औ, नों जोबोद मोजां सिखिरि। आसा खालामो फैबाय थानाय समा दानि थासारिनिख्रुइ आरोबाव साबसिन जायो। थेंक इउ। नाथाय जायखौ हास्थायो बेखौ मोनाब्ला गोजोननाय खुसि जानाया जेबो लाब गैया। मा नों सोरखौबा गोसो थोयो? नंगौ। आरो आं बेखौबो मिन्थिगौ जाय सुबुंखौ आं गोसो थोयो बेखौ आं मालाबाबो मोनखानाय नङा। अब्लाबो बोरैबाफोर मोनबाय बायो खोमा होननानै गोरबो खनायाव फिसा मोनसे हप दं। मोनसे हास्थायनाय सिमां दं। जानांगौ आं बेखौ सानसे मोनगोन। बाय, गुड नाइट। बानलु बेदांनि खोथाखौनो बुंदों नङा होमबा? बानलु बेदाङानोथ' मानो बुजिया सिखिरिनि गोसोनि रावखौ? बानलु जोंलारि, माब्रै मोनदों? मोजाङैनो दं। नोंनि अहंखार गोसोआनो थिनदों नङा होमबा मोजाङै दं होननो? आच्छा, नों सिखिरिखौ बिदि होननानै आंनाव थिनहरदों ना? सोर सिखिरि? जानला मानला बुंलाबायनाङा नों बानलु बेदां। सिखिरिखौ नों थिनहरदों ना? सिखिरिखौ आंखौ रुमाव लांथों होननानै? नोंखौ आंनि रुमसिम लाबोनो थाखाय आं सिखिरिखौ थिनहरनांगौ नामा? मा सानदों नों गावखौनो? बबेनिबा महारानि राजखुंग्रि? जेबो नङा, दोनदो। जाम्बिसो, आंबो मा सानो। बानलु बेदाङालाय आंखौलाय मानो लाबोनो थिनहरनांगौ जाखो? जाम्बिसो, मा सानो आंबो लासिं सिंनो। सिखिरि, जोंलारिनाव थांदोंमोन होनबा बियो? एसेबां सानोना बेबो जोंलारिनि खोथाखौ? सिखिरि, औ बानलु। मानो खालामदों नों बेफोरखौ? माखौ? मानो नों जोंलारिखौ नोंनि एपार्टमेन्टआव लाबोनो नागिरदों? सासे मानसिया लोमजानानै दं। न'नि होननाय रावबो गैया खाथि खालायाव। अब्ला आं बेफोरखौ नुसेयावबो आं माबोरै दोननो? बेयो हस्टेलाव थाबा बेमारा मोजां जागोन नामा? बेनिखायनो आं आंजों लोगोसे लाबोनो नागिरदों। मा, लाबोनो मोनामोन नामा? थेंक इउ, सिखिरि। नों जोंलारिनि थाखाय एसेबांखिनि साननायखौ। दालाय गावलाय माथो बुंखो? एन्टनिय'जों रायलायगोन होननानै बुंदों। गासिबो खोथायावनो एन्टनिय'। एन्टनिय'आ बेनि फियान्से, बेनि बयफ्रेन्ड। अबभियासलि सोंखागोन बियो। एसेबां साननो गोनां बाथ्रा गैया दे। गुड नाइट, बानलु बेदां। नोंबो गावखौनो मोजाङै थाल ला। नोंबो जानाय लोंनायखौ एसेबो मोजां नोजोर होआ। सिखिरि, थेंक इउ स' माच वान्स एगेन। मानि थाखाय? आं मिथिया मानि थाखाय। बानलु बेदां, नोंनि आइया नोंखौ जोथोन लानो आंखौ थिनलांदों मिथिबाय। एज ए लोगो हिसाबै नोंनि खुसिखौ नायनायाबो आंनि बिबान। नों हाजारखि आंखौ नोंनिफ्राय गोजानाव दोना मानो, लोगो हिसाबै नोंखौ जेब्लाबो हेफाजाब होगोन। नोंनि खुसिनि थाखाय, नोंनि सिमांनि थाखाय मोनफ्रोमबो खैफोदजोंनो जुजिगोन। जेब्लाबो नोंखौ खुसियाव दोनगोन बानलु बेदां। बेनिफ्राय आरो आंनो जेबो नाङा। सिखिरि, आं सानो नोंनि साननाय गासैबो जाफुंदों होननानै। नोंनि मावनो गोनां लामायाव जेसेबांनो हेंथा फैया मानो नों गासैखौबो सौसिनो हागोन। इउ आर दा स्ट्रं सिखिरि। आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं। सिखिरि फिसा, मा जादों? लोमजादों नामा? लोमजायाखै आयै, खालि गोसोआ मोजां नङा। मा जादों? आंनि फिसानि गोसोआ मानो दुखु जादों? आयै, आं मिन्थिया आं मोजां मावदोंना गाज्रि मावदोंथाय। मा जादों फिसा? मा जादों? आं मिन्थिया आयै, आं मोजां मावदोंना गाज्रि मावदों। मानोना गावखौनो जेननाय बायदि मोनदों। आंनि फिसा सिखिरिया जेरावबो स्ट्रं मानसिया सोर फेजेनलायखो? मा जादों फिसा? मा जादों? सोरबा माबा बुंदों? रावबो जेबो बुङाखै आयै। माखासे खोथाफोरा जेबो बुंलायनाङा। माखासे सोदोबफोरा ओंखाराबाबो गोसोखौ दुखु होयो आयै। आं जाय सेंग्राखौ मोजां मोनदों बे सेंग्राखौ आं मालाबाबो बे जोनोमाव मोननाय नंला आयै। मानो मोना जानो? नों गोसोनि खोथाखौ फोरमायनानै लाबानो जाबाय ना। मालाय बियो गुबुनखौसो गोसो थोयो, आंखौ मोजां मोना। आरो बै सिख्लानि थाखाय बियो गासैखौबो बावसोमनो राजि। अब्ला बियो आंखौ माबोरै मोजां मोनगोन आयै?
गोनांथि नङा जे बे सेंग्रायाबो नोंखौ मोजां मोनफिननांगौ होननानै। नों गासैबो मानसिजोंनो मोजां मोनजानो हाया। नों हाजारथा मोजां खामानि मावा मानो नोंखौ सासे सानैया बखिनाय थाखायो। आरो मोजां मोननायनि बेलायावबो बेबायदिनो। नों जाय सेंग्राखौ गोसो थोदों बे सेंग्रायाबो नोंखौ मोजां मोनफिननांगौ बे नङा। आंथ' बेखौ थार गोसोजों मोजां मोनो आयै। थार गोसोजों मोजां मोननाया बे नङा। थार गोसोजों गोसो थोनाया जाय सेंग्राखौ नों मोजां मोनदों बेनि खुसियाव खुसि जाफानायासो। बे जायखौ लानानै मोजां मोनो बेखौबो नों खुसि जाफानायासो। जानांगौ बेनि खुसिया नोंजों नङा बै सिख्लाजोंसो। अब्लालाय माथोबाव बे सेंग्राया सोरखौबा गोसो थोदोंबा बेनि खुसियावनो खुसि जाफादो नों। अब्ला आंनि गोसोआ माखौ सहायनानै थानो? थार मोजां मोननाय थार गोसो थोनायनि गुबै मोनसे मुङानो जाहैबाय बलिदान होनाय, कमप्रमाइस खालामनाय। बे सेंग्राया नोंखौ मोजांखौनो मोनाब्ला नों जबरजस्ति बोरै मोजां मोननो आइजोंलारि? जबरजस्ति गावनि खालामनानै लाबाबो सोमोन्दोफोरा मोजाङै थाया। बेनिखायनो बियो जेराव खुसि दं बेवहायनो थानो होआय। बांद्राय सानबाय थानाङा। थेंक इउ स' माच आंखौ बुजायनायनि थाखाय। आं दिनैनिफ्राय बेखौनो खालामनोसै। बाय, गुड नाइट। आं बेखौनो खालामनोसै। जेराव बानलु बेदाङा खुसि बेवहायनो आंबो खुसि जाफानोसै। जेब्लाबो जोंलारि आरो बानलु बेदांनि गेजेराव सायखं जानानै हेफाजाब होबाय थागोन। जियानो मावनाङा मानो बानलु बेदांनि थाखाय आं गासैखौबो सहायजोबगोन। नैलाय दाउस्रि देलायनि डेस्कनिफ्राय मा मोनखो आं? बेलाय माथो पासपर्टसो। अरे बे पासपर्ट सिङावनो सोनानै दोनदोंब्रा बियो पेन ड्राइभखौ। पासपर्टखौ दोनफिनलै। दोनगोन मा एसे अनदोंब्रा नोंलाय दाउस्रि देलायखौलाय? दाउस्रि देलाया जे जोंनि खिथुआव अर सुनानै होबाय थादों बेखौ मिन्थियाखै नों? जियानो जादोंला आं पासपर्टखौ बेयाव दोनफिननानै होहैनोसै पेन ड्राइभखौ सावलु सावला देखुलु देख्लाला जागोन आं जानानै उदै सिङाव लागोन। आच्छा दे मा खालामो खालाम। मोजांसो मावखो ना गाज्रिसो मावखो बुजिनानै मोनलां। जुदि पेन ड्राइभआ गोमाबाय अब्ला मा खालामगोन दाउस्रि देलायाबा गावसो मिथिसिगौ। बे दाउस्रि देलायलाय मा दाबो मोनफैयाहाय? आंहासो थोर मोनलायलांबाय। बोरैबा हमजानांगौबा सेसखासो पुलिस थानायावसो थाहैनांगोन। थाब फैदो दाउस्रि देलाय थाब फैदो। आं बिराद गिबाय। लोगोफोर खोथा होनाय बायदि जों साननैनि उनाव नुजाफैलायबाय। थेवबो जोङो भिडिअखौ गोलाव लाबोथ'नो हाथ'थारनाय नङा। एसेबांनो खामानिखौ मावनो लायो एसेबांनो बेलेग प्रब्लेमसो जालागासिनो थायो। बेनिखायनो नोंथांमोना गुसुंबाबो इन्जय खालामबाय था दे। फैदो बिदिब्ला जों दाउस्रि देलायखौ नेनोसै। आयौ बे दाउस्रि देलाय माथो मोनफैलाय दाबो आं गिसोबाय बे मानसिखौ। आं गिनो ओंखारबायहाय। सोरबा फैदोंमोन नामा? नङा बे आंनि साननायसो बे। आंनि न'आवलाय सोर फैनो हानोसै? दाउस्रि देलायथ' थांनोसै। नुबायना आं मा मोनबोदों? मा बेलाय? नायदोबाल आं मा मोनबोदों? हायो आंजों खि? माबेबा? मुलिथाय? जायखिजाया थांनोसै थुदो। थांनायसै रायजोफोरजों रायलायलांनो। हेलौ रायजोफोर खोथा होनाय मथे फैफिनबाय दा। भिडिअखौ गुसुंबाबो लानानै फैबाय। गोबां खस्थ'नि गेजेराव क्लिअपेट्रानि न'निफ्राय ओंखारबोबाय। अके बाय। फै थांसै।